कामरूप जिल्ला बिसानि मोनसे सेलिब्रेशन जागासिनो निउ इयार सेलिब्रेशन आरो बे समावहाय आं बेहाय दंफैयो साहा गुवाहाटीयाव जेराव गेदेर गेदेर फावखुंग्रिफोराबो सफैनानै दंफैयो गेदेर गेदेर आलासि दंफैयो आरो दसे सम सिगाङावनो बेहाय आंगोनिबो आंगो जुबिन गार्ग आरो बेजों लोगोसे फैलाव बसुमतारी थांनाय बोसोराव गोमालांबाय जोंहा बिथांमोनखौ गोसोखांनाय जादों बिथांमोना मोनसे बनभोज होनना बुंगोन ना असमियानि पिकनिक गेट टुगेदार गोदान बोसोरखौ बरायनायजों जयै मोनसे हाबाफारि लादों खोब गिदिर हाबाफारि आरो बेवहाय गिबियावनो जोङो आब' अनजालिजों आरो आङो जयै जोंहा फैलाव बसुमतारी आरो जुबिन गार्ग बिथांमोनखौ जों गोसोखांनानै जोङो बिबार बावग्रोदों बिथां गिदिर सानै आर्टिस्टआ दिनै जोंनि बे ओंखाम जानायनि आगोलाव साहा लोंनायनि आगोलाव बिथांमोनखौ जों मान बावनो मोननानै आं गोजोनदों जुबिन गार्ग बिथांखौ मान बावनो मोननानै फैलाव बसुमतारी बिथांमोनखौनो आं दैदेनगिरि बिथांमोननो मोनसे साबायखर होगोन नैबे गोदान बोसोरजों लोगोसे 2022 जानाय गोदान बोसोर इंराजि बेवहाय ओंखाम जानायल' नङा बियो गेट टुगेदार दङ ओंखाम जानायल' नङा बेवहाय गोबां सानसुमै बिथांमोना बेहाय जमा जादों बिसेसकै जोंहा मेन्डेला बिथां फैदों आब' दङ गोबां दैदेनगिरि बिथांमोन दङ जोङो जयैनो मोनसे इसोरनि खाथियाव सोरजिगिरिनि आर'ज गाबनानै बे बोसोरा गोदान बोसोरा जाहाथे मोजां मोजां बयनिबो थाङो हारिया जौगानायजों लोगोसे जोंहा बेक्तिगत भाबै जोङो जाहाथे गोजौ थांनो हायो आरो समाजखौ जोङो मोजां दैदेनलांनो हायो दिनैनि हाबाफारिखौ लानानै मा बुंगोन गिबियावनो गोदान बोसोरनि गोबावैबाबो गासै जोंनि हारिनि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ बावहरनाय जाहैबाय आसा खालामगोन फैबाय थानाय बे समफोराव साफ्रोमबोनि जिउआ आलो गोजोनै थांगोन दिनै गुवाहाटी मेट्र' डिस्ट्रिक्टनि बिसानि नैबे गोदान बोसोर बरायनायजों लोगोसे लावखार ओंखाम जानाय बे हाबाफारियाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों गोबां बोसोर जाबायमोन गुवाहाटी मेट्र' डिस्ट्रिक्टनि फावगिरि बिथांमोनखौ लोगो मोननाया दिनै लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आसा खालामो दिनै नैबे हाबाफारिया जोबोद मोजाङै बाबेनलांगोन बेखौनो आसा थिनाय जाहैबाय आं गिबियावनो बे बोसोर गोदान 2022 मायथाइनि मुङावहाय दुलाराय बर' रायजो राजा स्पेशली जोंनि जायफोर महरगिरिफोर बिथांमोनखौ बयखौबो गाहाम हामलायथि बावहरबाय मिजिं खालामो बे बोसोरा जोंनि थाखाय गासैबो बिथिङाव मोजां जागोन होननानैहाय दिनै बे जाबाय गाजिसेथि गुवाहाटी कामरुप मेट्र' बिसानि निउ इयार सेलिब्रेशन काम गेट टुगेदार बोसोरफ्रोमबो बेबादि रंजा बाजाहै ज' खुंलायो नाथाय आंनि गुबुन गुबुन हाबाफारिनि थाखाय मिलायनो हायैयावहाय आं थानो हायामोन खिन्थु देग्लाय आं फैनो हादों बेनिखाय जोबोद मोजां मोनदों आं आसा खालामो जोंनि फिल्म इन्डास्ट्रिया बे 2026 आवहाय गोजौआव थांगोन आरो बेनि गेजेरजोंनो जों बर' हारिखौ बोनथुमनानै दोननो हागोन होननानैबो आं आसा खालामो बिसिसि गुवाहाटी जिल्लानिफ्राय खुंनो लानाय गोदान बोसोरनि बरायनायजों लोगोसे आरो गेट टुगेदार बिसिसिनि लोगोसे गासैबो सानसुमै आरो गुवाहाटी जिल्लानि आरो गुबुन गुबुन जिल्लानि गासैबो आर्टिस्ट बिथांमोना बाहाय गेदारिं जादों जोबोद मोजां मोनदों आंबो बड' पिपल्स पार्टी जानानै गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोसो गोथारै हामलायनायखौ जासिहरबाय आसा खालामदों बे गोदान बोसोराव 2026 सननि जा बोसोर गोदान बे बोसोर गोदानाव बयनिबो साननाय हनाय आरो सिमां जाफुंसारथों आरो मोजाङैनो बे बोसोराव बयबो मोजाङैनो जिउ खुंनो हाथों साफ्रोमबो सुबुंसाफ्रा बेनि थाखाय आङो आफा आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो दिनैनि जा गेट टुगेदार मिट बेहायबो आं बरायबाय बड' पिपल्स पार्टीनि जानानै गोसो गोथारै बयनिसिमबो आङो हामलायनायनि बावनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबो गोजोन्थों खुलुमबाय गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावग्रोनाय थाबाय लोगोसे गुवाहाटी डिस्ट्रिक्ट बिसा बर' आर्टिस्ट एस'सिएशना दिनै जा लावखार ओंखाम जानाय लोगोसे गेट टुगेदार जा खुंफुंदों बेवहाय आङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि आफादगिरि महरै आङो गोजोन हामलायथि बावहरदों बिथांमोना जाहाथे बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि
खुंनानै जोंनि बर' माहारिखौ खौसे खालामनानै लाखिनो हायो आरो जोंनि बर'नि जा हारिमु बे हारिमुखौ फोथांनायाव जाहाथे बिथांमोना सानफ्रोमबो नाजानानै खामानि मावलांबाय थानो हायो आरो जोंबो बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि फैनानै जाहाथे जोंबो मोनसे गेट टुगेदार खालामफैनो हायो बेनि थाखाय आं गोबां अर्गेनाइजार बिथांमोनखौ आं गोबां साबायखर बावदों आरो बिदि खालामबाय थाथों गुवाहाटियाव बिदि होननानै गोजोन्थों। आंजों लोगोसे दङ भिडिअ' जार्नालिस्ट प्रदीप दास आरो आं जनालि बसुमतारी।